खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी। आसाम सरकारनि जा बाजेट बे बाजेटखौ लानानै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन दि एबा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन दि बे समाव आसाम सरकारनि बाजेटआ जोबोद खम जागोन। नाथाय दिनैनि समाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा रोखा खालामनानै होबाय जे बिजेपिनि आथिखालनि जा आसाम सरकारनि बाजेट बे बाजेटआ खमायाखै। थांनाय सरकार एबा थांनाय समनिख्रुइ 3 गुन बांसिन बांदोसो होननानै बे समाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि मेल लानानै रोखा फोरमायदों जे बे बारनि आसाम सरकारनि बाजेटआ खमायाखै अथवा एबा थामहिनबा सिगांनिख्रुइ 3 गुनसो बांदों। रोखा खालामनानै होदों क'क्राझार जिल्ला बिजेपि दैदेनगिरिया 2,782 कौटि रां बे समाव आसाम सरकारा बाजेट लादों। नाथाय बिटिसि सरकारनि जा बाजेट बेखौ लानानै दिनैनि समाव खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों, जेराव थांनाय समाव 800 कौटिनिबो बांसिन बाजेट जादोंमोन बिटिसि सरकार एबा बिटिसिनि थाखाय। नाथाय आथिखालाव जा हाग्रामा महिलारि बिथाङा गोदान सरकार सालायनाय लोगो लोगो 400 कौटिल' मोनबोनाय बे बाथ्राखौ लानानै आथिखालनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं। गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ लानानै सावरायनायाबो सोलिगासिनो दं। थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि बुंदोंमोन जे आसाम सरकारनि बाजेटआ जोबोद खम, बेखायनो जोंनि बिटिसिनि बाजेटआबो खम जागोन होननानै। आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोबां दिनैनि समाव दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं। नाथाय दिनै रोखासिन खालामना होबावदों दि जे आथिखालनि जा आसाम सरकारनि बाजेट बे बाजेटआ खमायाखै। बे सिगांनि जा 2016 मायथाइनि जा बाजेट बिनि 3 गुन बांसिनसो बांदों होननानै रोखा फोरमायथिदों, जेराव बिटिसिआव 400 कौटिल' जा सफैदों। बेखौ लानानै गोबां बाथ्रा आरो गोबां साननो गोनां जादों। दानिया फैदो बिदिब्ला जे क'क्राझार जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जा आसाम सरकारनि बाजेट बे बाजेटआ माबोरै जारिमिन जानो थांगासिनो दं, जे रायजोआव बेसेबां जौगानाय फैगोन आरो जा बाजेट बेयो सिगांनिख्रुइ जे 3 गुन बांसिन, बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै लाना फैदोनि। আমাৰ এই 2026-27 যেনেকি বাজেট অসমৰ বাজেট, এই বাজেট অসমৰ ইতিহাসত বা অসমৰ হিষ্ট্ৰীত সবচে ডাঙৰ বাজেট আৰু ইনক্লুসিভ বাজেট, ৰাইট ফ্ৰম ফাৰ্মাৰ্স টু গ্ৰীণ এনাৰ্জি ডেভেলপমেণ্ট কৰালৈকে যেনেকি ব্যৱস্থা, এই ব্যৱস্থাটো এই বাজেটখনত গোটেইখিনি আহিছে। আৰু যিমানখিনি সেক্টৰ আমাৰ সমাজখনত বা অসমখনত আছে এই সেক্টৰবিলাকক গোটেইখিনি সংলগ্ন কৰা হৈছে। আৰু আপোনালোকে সকলোৱে জানে 2026-27 বাজেটত সৰ্বকালৰ সৰ্বশ্ৰেষ্ঠ সৰ্ববৃহৎ বাজেট হিচাপে আমি দেখা পাইছো। টোটেল 2,782 crore টোটেল বাজেট এই বাজেটখনত আছে। আৰু এই বাজেটখন 2015-16 লাষ্ট কংগ্ৰেছ চৰকাৰৰ যেনেকি বাজেট, এই বাজেটৰ 2015-16 চনত যেনেকি বাজেট আছিলে কংগ্ৰেছ চৰকাৰৰ, এই বাজেট 3 গুণৰ ওপৰৰ বাজেট। সেইটো সময়ত হয়তো 65,000 crore বাজেট নিয়াৰলি আছিল। তো এপ্ৰক্সিমেটলি এইবাৰ আমাৰ বাজেটখন 3 গুণ বেছি বাজেট। আৰু তেনেকুৱা বাজেট এটা বিকশিত ভাৰতক নিৰ্মাণ কৰাৰ স্বাৰ্থত, বিকশিত অসম নিৰ্মাণ কৰি লৈ বিকশিত ভাৰত আমি নিৰ্মাণ কৰিম, তেনেকুৱা এটা চিন্তাধাৰা লৈ পেলাই বা অসমখনক ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত, দূৰদৰ্শী নেতৃত্বত গোটেই ভাৰতবৰ্ষৰে টপ 5 ষ্টেট হিচাপে নিৰ্মাণ কৰাৰ স্বাৰ্থত এই বাজেটখন নিশ্চয়কৈ আমাক দেখুৱাইছে বা ৰিফ্লেক্ট পাইছে যে আমি যে বিগত দিনবোৰত বা ইলেকশ্যনৰ সময়ত আমি কৈ আহিছিলোঁ যে আমি অসমখনক গোটেই ভাৰতবৰ্ষৰ 5খন শ্ৰেষ্ঠ ৰাজ্যৰ মাজত আমি নিৰ্মাণ কৰিব পাৰিম বা আমি থিয় দিব পাৰিম। সেই যেনেকি চিন্তাধাৰা বা পৰিকল্পনা প্লেনিং
এই আজিৰ এই 2026-27 বাজেটে এইটো মানে ৰিফ্লেক্ট হৈছে।